बेयाव नायदो जे दैजिं होननाय जोंहा फेस्टिभेल बेबायदि गोदोनिफ्राय गैफेरा। दै होननानै बुङोब्ला अनेक रोखोमनि दै दं आरो जि जायगायाव दैजिं मेलाखौ बानायनाय जादोंमोन बियो मोनसे हिस्ट्रिक जायगा, बियो बिमा दै। गोदो गोदाय जोंनि बे बिमा दैनि खाथि खालायाव थानाय बैसो जानाय आजै आजौमोनहा खोन्थायो जे बिमा दैनि खाथियाव मालाबा सोरबा गोसो जानानै बिमा दैखौ सिन्थिनानै बेयाव जुदि खुलुमस्रंनानै गय फाथै बावनानै खुलुमस्रंनानै ना मासे जानो लुबैदों होननानै बुङोब्ला बियो माने नायानो बोरियाव बारखोनानै गावनो गाव होफैयोमोन जाहैबाय। बेबायदिया असैथो नङा, बियो खुगाजों खुगा सोलिबोनाय मोनसे ट्रेडिसनेलि सोलिबोनाय बाथ्राबाबो बे सैथोथिया दङ। दा बे बिमानि नामखौ दोनालासिनो दैजिं होननानै मा मिनिं खालामदों बेखौसो जोङो साननो गोनां जादों। जेरैहाय नर्थ इस्टआव गोबां बेबायदिफोर मेलाफोर दङ, हर्नबिल मेला बायदिसिना मेलाफोर, आलि आइ लिगां मोनसे मेलाफोर। दा बे मेलाफ्रा बै हारि बा बै ओनसोलावनि हाजों, मिथिंगाजों, दैजों, बारजों गासैजोंबो सोमोन्दो दङ। दा बिनिफ्राय गोजानाव थांनानै जोङो दैजिं मेला खालामबाय जेराव जोंनि ट्रेडिसनाव गैया। आरो बे दैजिं मेलाया ओरैबायदि माखासे थासारि लाबोदोंमोन जेरावनाखि जोंनि कालचार, जोंनि ट्रेडिसन बेखौ डाइल्युट खालामनानै बेयाव गोबां माखासे समाजाव सोलियै माखासे आयदाफोरखौ बेयाव खालामनाय जादों। दा बेखायनो बे दैजिं मेलाखौ आपातत'बाबो जोङो बन्द' खालामनानै माबा मोनसे गुबुन रोखोमै जों खालामफिननायनि नोजोर खालामनो। आरो बिदिनो थांनाय बोसोराव दैजिंनि सोलाय जोंहा भुमेश्वर हाजो दङ, दांथल रेलवे स्टेसननि खाथियाव, रेल लाइननि खोलाहा, बेयाव खालामहैनाय जादों। बेयाव जोंनि दमासि फेस्टिभेल खालामनाय जादों। देग्लायबो बेयाव एखे रोखोमखौनो खालामफिननाय जागोन। बेयाव जोंनि मा होनो ट्रेडिसनेल जिफोर फुडफोर दङ, जाग्रा जोंहा आइटेमफोर दङ, बेखौ श'केस खालामनाय जादों। बेयाव खन्थाइ आवरायनाय, मोसानाय, ट्रेडिसनेल मोसानाय, बेफोर हाबाफारिखौ लानाय जादों। आरो लोगोसेनो बेयाव जिथु मिथिंगाया बिराद मोनसे समायना हाजो खाथियाव, हाजोआव जोंहा बेयाव मोनसे दै दङ, खुजिया दै, बिनि सेराव आरो बेजों समायना मोनसे नुथायजों लोगोसेयैनो बेयाव पिकनिकबो जानाय। खारन सिगांनिया पिकनिक जानाय नङामोन, बेयाव माने गोबां रोखोमनि थासारिफोर सोलिदोंमोन जायफ्रा समाजाव एक्सेप्टेबोल नङा। बेखायनो दिनै बिफानारिनिफ्राय, सरकारनिफ्राय, बिटिआर सरकारनिफ्राय बेखौ बन्द' खालामनानै फोसाबनाय मोनसे निस्सय नांगौ जोंहा। निस्सय सरकारा इयुनफ्राव माबा मोनसे सिन्था खालामगोन, दैजिं नङालासिनो गुबुन माबा मोनसे, बेखौ आङो फोथायो।